guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव होनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे मोजां जिनिसनि बागै खोन्थागोन जायखौहाय जोङो युज खालामोबा गोबां रोखोमनि बेनिफिट्स मोननो हागोन जेरैहाय जोंनि उदैयावहाय मालाबा गेस जायो बा मालाबा जोंहा उदैया गाज्रि जायो स' बेनिफ्राय बारग'नो थाखाय आङो नैबे साताबारि पाउडारखौहाय गाइखेरावहाय मिक्स खालामनानै लोङो जायखौ लोंनायनि उनावहाय आंनि उदैया बिराद क्लियार जायो आरो लोगोसे बेखौहाय माबोरैहाय मा युज खालामनांगौ आं नोंथांमोननो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन स' बेनि पेकेजिंआ नैबेबायदि आरोना बेयावहाय 50 ग्राम र' हनी दंफायो बेनि सिङावहाय बेयो जाहैबाय नेचार शियरनि आरोना बे साताबारि पाउडारा ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना निउट्रिशन फैक्ट्सफोरखौहाय बेयावहाय नुनो मोनगोन बेसे बेसे मा दङ ओमफ्राय लोगोसे बेयावहाय माखासे बेनिफिट्सफोरखौबो खोन्थानाय दङ आरोना बेखौहाय स्ट्रेसफोरा खारो आरो लोगोसे मेनस्ट्रुएल डिसअर्डार्स आरो जोंनि माखासे हिन्जाव माहारिनियावहाय गोबां बेरामफोर थायो उदैयावहाय जेरैहाय गेस्ट्रिक जायो बेखौ लोंनो थाखाय आङो गाइखेरावहाय मिक्स खालामसै आरो बेयावहाय दङ कपार मेग्नेशियाम जिंक केलसियाम पटासियाम साताबारिया जों हिन्जाव माहारिखौ ओरैबायदि सापर्ट खालामो एभ्रि स्टेजावनो आरोना जोंनि लाइफआवहाय स' बेखौहाय बेखायनो बुंनाय जायो कुइन अफ हार्ब्स बे साताबारि पाउडारा जोंनि फिमेल्सफोरनि थाखाय बिराद मोजां आरोना बेयो जोंनि हर्मोन्सखौहाय बेलेन्सआवहाय लाखियो आरो बेयावहाय थानाय एन्टिअक्सिडेन्ट फाइटोकेमिकेल्सफोरा जोंनि हेल्थखौहाय मोजाङै लाखियो आरो लोगोसे जोंनि इमिउनिटिखौहाय बुस्ट खालामो बे पाउडारा जोंनि फिजिकेल हेल्थनि थाखाय बा मेन्टेल हेल्थनि थाखाय बिराद मोजां स्ट्रेसखौहाय खारहोयो आरो लोगोसे एनजाइटिफोरखौबो खारहोयो आरो बेयावहाय दङ भिटामिन ए आरो लोगोसे बियो बे पाउडारखौ जों जुदि गाइखेरावहाय मिक्स खालामनानै लान्चनि सिगां बा डिनारनि सिगां लोङोबा डाइजेशना बिराद मोजाङै जायो जायनि थाखाय जोंनि उदैयावहाय जेबो प्रब्लेम थाहैया आरो आं दहायनो बुंखाबाय जोंनि हर्मोनेल बेलेन्सखौहाय मोजाङै लाखियो आरो लोगोसे रिप्रडाक्टिभ सिस्टेमखौबो स्ट्रं खालामो आरो लोगोसे फार्टिलिटिखौबो मोजाङैनो लाखियो स' जोंनि हिन्जावफोरनि थाखाय बिराद मोनसे इम्परटेन्ट जिनिस होननानै बुंनांगोन आरो बेखौहाय आरो सबनिख्रुइ मोजांसिन खामानियानो जाहैबाय जों हिन्जावफोरनि थाखाय जों जेब्लानाखि पिरियड्सफोर जायो अब्लाना जोंहा ब्लटिं जायो बा जोङो उदैखौहाय सुखुवाना स' बेफोरबो गासैबो खारजोबगोन आरो लोगोसे गेसजों लोगोसे ब्लटिं जानाय मा जानाय गासिबो खारजोबगोन स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांदो बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनानै होनाय दंखायो थाबैनो थांनानै अर्डार खालामदो